मानगोनां बिक्रम दैमारि सार बिथाङा मेथाइ दोंसे सुजुदों बिटिआर केम्पखौ लानानै। बे मेथाइजोंनो गोगोम जावखाबाय आरो बिटिआर सरकारखौ बा मानगोनां प्रमद बर' सारखौ। बिटिआर एकर्डनि गोबां दफाफोर दङ। बेखौ दासिमबो दानि सोलिबाय थानाय सरकार मानगोनां प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा बा जथाय दोलोनि सरकार एलएन सरकारा दासिमबो माने बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंनो हायाखै, दासिमबो साक्सेस जायाखै। बेखौ लानानै मानगोनां बिक्रम दैमारि सारा दोंसे मेथाइ सुजुदों आरो बे मेथाइनि गेजेरजों गासैबो दफाफोरखौ मावफुंनो हायैनि माखासे बाथ्राफोरखौ फोरमायदों। थ' नोंथांमोना नैबे मेथाइखौ खोनायोब्ला थारैनो बुजि मोनगोन। आंहा मोनसे गोदान मेथाइ फैगासिनो दङ। प्राय लिरनाया रोखायानो जाबाय। बेखौनो एसे सुंद' नोंथांमोननि गेजेराव आं खननो नागिरदों आरो। मेथाइया बिटिआर एकर्डखौ लानानै जागोन दे गाज्रि दामोन। ओरैबायदि जागोन। बोरोथो आदा नोंनि एनाइटिया, बोरोथो आदा नोंनि ट्राइबेल इउनिभारसिटि, बोरोथो आदा नोंनि सेन्ट्रेल इउनिभारसिटि, बोरोथो आदा नोंनि अर्गेनिक इउनिभारसिटि, नागिरब्लाबो जेरावबो मोनलिया, नखर नखर साख्रिबो गैलिया, नागिरब्लाबो जेरावबो मोनलिया, नखर नखर साख्रिबो गैलिया, मावफुंदो आदा थाबनो मोनानोसै, मावफुंदो थाबनो आदा हर जानोसै, मावफुंदो थाबनो आदा साना हाबनोसै, मावफुंदो आदा थाबनो हर जानोसै, मावफुङोब्ला अनखांजागोन, मावफुङाब्ला नेवसि जागोन, मावफुङोब्ला अनसायजागोन, मावफुङाब्ला नेवसि जागोन। मेथाइया बिदि जागोन दै, मिथिबायना? माने बिटिआर एकर्डनि दफाखौ लानानै माबादों आरो खावलायदों। दुखु मोननाय दङ दालाय रायजोफोरनियाव, खोथा होनाय बायदि मावफुंनो हायाखैसै, जेबो जायाखैसै, बेखौनो लानानै मेथाइखौ सुजुनो नागिरदों आरो। दा बेफोर खोथाखौ बुङोब्ला गभर्नमेन्टजों थाफानाय रायजो राजाया दुखु मोनो, लाजि मोनो, बिखायाव नाङो, गन्थङाव दै हाबो, खर'आव नाङो। मावनो हायैखायसो मानगोनां प्रमद बर' बिथांखौ आं बुंदों। जायफ्रा दुखु मोनो, बिथांमोननि दुखु मोननायनि मोन्दांथिखौ नोंथांमोना साननानै नाय। मावनो हायि बेक्तिखौसो दुखु मोननांगौ, मावनो हायि बेक्तिखौसो बिखायाव नांनांगौ, मावनो हायि बेक्तिखौसो खर'आव सानांगौ। नाथाय मावनो हायैनि थाखाय जेब्ला आं बुंगोन, आंखौसो दुखु मोनगोन। मानगोनां प्रमद बर' बिथांखौ आं जुदि बुङोब्ला, सार नोंथाङा मानो कलेज आरो स्कुलफोरखौ दासिमबो सरकारि खालामनो हायाखैसै होननानै आं जुदि मानगोनां प्रमद बर' बिथांखौ बुङोब्ला, बिथांनि लोगोफ्रा, बिथांनि रायजोफ्रा बिथांखौ गाज्रि मोना, जाय बुंग्रा बेखौसो गाज्रि मोनगोन। माने मावनो हायै बेक्तिखौ सरकारखौ गाज्रि मोना, सोंखारिनाय, आसि दिन्थिनाय बेखौसो गाज्रि मोनगोन। बेफोरो माब्ला जायो? जेब्ला बिथांनिफ्राय मोनजाबाय थागोन, माबा मोनसे नङा मोनसे गोजोन होनो हानाय जिनिसखौ मोनगोन, अब्लानो बिटिआर एकर्डनि दफाया मोनसेबो जाफुङाब्लाबो सार जों नोंजोंनो दङ, नोंनो मोजां बुंबाय थागोन। नंगौ ने? बिदिनो दङ मानसिफोरा बुङो मावफुंनो हानायब्ला मोजांमोन, मावफुंजानायखौ लुबैयो,
बेनिखायनो बुङो नाथाय बुंग्राखौ दुखु मोनो मावनो हायैखौ दुखु मोना बेखौनो लानानै आं मेथाइखौ सुजुदों गोरोन्थिफोर जायोब्ला निमाहा खालाम थेंक इउ थ' लोगोफोर नोंथांमोना थारैनो मानगोनां बिक्रम दैमारि सार बिथांनि मेथाइ रोजाबनाय आरो सुजुनायखौ थारैनो खोना मोनबाय आरो बै खोनानानै नोंथांमोना मा हमदांनो हाखो बिनि सायाव मा बुजिखो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामनानै फोरमायदो आरो बे मेथाइ सुजुनायनि थाखाय नोंथांमोना मा फोरमायनो सानो बेखौबो नोंथांमोना बिजिरनानै नायदो थ' लोगोफोर बेनोसै दिनैनि भिडिअ'आ बेखौनो नोंथांमोना शेयार खालामबाय फैबाय थानाय समाव आरो गुबुन आपडेटजों लोगो मोनबावगोन दिनैनि भिडिअ'आ बेनोसै लोगोफोर टाटा बाय बाय